बिथां प्रमद बर' गैयैनि उनावनो बर' हारिया बड'लेण्ड सोमावसारफिननो हायासै मा रावबो गोरों गैला नामा होननानै बुंजागोन। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'दोसो एबा जिरायथ'दोसो। दाखालि बावै आङो इउटुबाव बरियाके लिरनानै होनानै सोरबा माबा मोनसे बुंनाय नुदोंमोन। आङो माने नायासै भिडिअ'खौ मा बुंसोनाय सम गैयामोन। बेनिफ्राय आं लिरनायखौ मोजां नुदों आरो जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ दोनथ'दोसो बा जिरायथ'दोसो होननायखौ आङो मोजाङैनो नुदों। लोगोफोर बे आंनि भिडिअ'आव बड'लेण्ड सोमावसारनायखौ जोङो जिरायथ'दोसो होनना बुंनायनि सायाव आं भिडिअ' लाबोनायनि सायाव जोंनि बर' हारिनि एबसुनि दैदेनगिरि आदामोन आरो एबसुनि मावथि हान्जा लोगो नोंथांमोन बे भिडिअ'आव जेबो गाज्रि मोननांगौ जेबो गैया। मानो होनोब्ला जोङो खोथाखौ माने जोङो इउटुबनि गेजेरजों जों सावरायलायदोसो नंगौना नङा, जोङो शेयार खालामलायदोसो। जों बड'लेण्ड सोमावसारनायखौ जिरायथ'दोसो होननानै बुङोब्ला आंनि गोसोआव आंनिफ्राय माबायदि कुइसन जानो हागौ बा रायजो राजाफोरा माबायदि कुइसन खालामगोन। जों बड'लेण्ड सोमावसारफिननो हायाब्ला दिनैनि दिनाव एबसुनि दैदेनगिरिफोरनियाव माबायदि रायजोफोरनिफ्राय कुइसन फैगोन। लोगोफोर मैया मोनसे भिडिअ' फैदों वाट्सएपआव, गथ'फोरा हरदो, बेनिफ्राय आंखौ बुंदो आदा नों बेनि सायाव भिडिअ' बानायथारनांगोन, जोंहा ओरैनो साख्रिनि माबायानो गैया, पस्टबो गैया, माबो गैया, बेनिफ्राय नै मा जालायखो नाय आदा होननानै आंनो गोबां भिडिअ' हरदो। इउथ पिपल दोलोनि कमिटि गोदाननि बिबान सोलायलायनायावनो हाबाफारियाव गावजों गाव बुलाय सुलाय जादों होनना बुंदों आरो इउथ पिपल दोलोनि। मिथिया आङो बबेनि भिडिअ'। मजा बेनिफ्राय आंखौ बुंदों फंबायमोन आदा नों बेनि सायाव भिडिअ' लाबोथारनांगोन। मारि भगबान मा होनना बुंनो। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन, बे जाखागोन बेथ' राजुवा खामानि नंगौना नङा। आं बेनि सायाव जेबो बुङा। बेफोरबायदि बुलायलायनाय बा सियार सेफायलायनायाथ' जाखागोन न' दाउट। आरो बिसोरो सियार ल' सिफायलायदोंबा जोबोर मोजां। सोरनिबा खर'आव सियारखौ लाना बुवासै नंगौना नङा। सोरनिबा खर'आव सियारखौ लाना बुना थैला लालि खालामदोंबाथ' जों नुवासै, नाथाय सियारल' सिफायलायनाय जादोंब्ला जोबोर मोजां। बे बुस्थुआ जाखागोन। मानो जागोन फंनैसोल' बुंनोसै आङो। दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला जों 6 जनजों 7 जनजों 10 जनजों बा माबा मोनसे जों बिजनेस मावनो थाङोब्ला बेयाव सासे मा मोजां सिअ थानांगौ। थारमाने सिअ 6 जननि गेजेराव सासे सिअ मोजां माने बुजिनाय, खामानि मावनो रोंनाय, मोजां माने कन्ट्रल खालामनो हानाय ग्रुपखौ। सिअ गैयाब्ला बेफोरबायदि जायो। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो मोजां कन्ट्रल खालामग्रा बा मोजां माबाग्रा नांगौ आरो ना। दाथ' दंखासै बर' हारियाव, गैया होमबा? जिमान गिदिर गिदिर सिअ दङ बर'आव, इमान मोजां मोजां बाथ्रा बुङो, इमान मोजां मोजां नांलायो, बर'जों बर' नंगौना नङा? जिमान इन्टारेस्टिं रायलायो, जिमान मोजां मोजां बाथ्रा बुङो बर'नि सिअफोरा, जि इन्टारेस्ट मोनो इउटुबाव नायनानै, मजा नाङो इउटुब नायनानै बर'नि सिअफोरनि नांलायनायफोरखौ। बे जाखागोन फंबायमोन, आं बेनि सायाव जेबो बुङा। बे राजुवा खामानि, बे जाखागोन न' डाउट। आरो बे भिडिअनि कमेन्ट सिङाव थांनाथ' कमेन्टखौ फरायजाखाया भाई। सोरबा माबायदि कमेन्ट लिरदों, मिनिनानै थानो हायाखै आं। लोगोफोर जियानो जा, बे लोगोफोर जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जिरायथ'जोसो होननानै बुङोब्ला जोबोर भुल जागोन। सोरबा बुङोब्ला आरोना बेफोरबायदि खुगाजों एबसुनि दैदेनगिरिफोरा बेफोरबायदि खुगाजों बुङोब्ला जोबोर भुल जागोन। माने थांनाय समाव बिथां प्रमद बर' सारा एसेबां बड'लेण्ड सोमावसारोमोन नंगौना नङा। दिनै बड'लेण्ड सोमावसारै जानाय बानायनानै दिनै मा जाखो मोनसे पिस एकर्ड जाबाय, बेनिफ्राय बिटिआर नंगौना नङा। बेनि गेजेराव जोङो बड'लेण्ड सोमावसारनायखौ दिनैनि दिनाव दोनथ'दोसो होननानै एबसुनि दैदेनगिरिफोरा बुङोब्ला जोबोर भुल जागोन। मानो होनोब्ला जोंनो बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां फैसाफोरबो नांगौमोन। लामा दथायाव जिरायना थानायाव माबा जानो लोंनो नंगौना नङा। आरो दिल्लीफोराव थांनायावबो गोबां फैसा नांगौमोन। अब्लानो जों मा खालामोमोन, गामि गामि खांनानै जोङो बड'लेण्ड सोमावसारनो थाङोमोन। आरो बै बड'लेण्ड सोमावसारनायाव ओरैबायदि माखासे माने गामिनि मानसिफोरा हेरेसमेन्ट मोनदों। दा आं सासे बाहेरायाव थायो, आंनि आफायाबो सरकारि मानसि, बेनिफ्राय जों मा बड'लेण्ड सोमावसारनो थांनो हाया। बेनिफ्राय मा जायोमोन, थांनो हाया नालाय सरकारि मानसि गोजा सम गैया। बेनिफ्राय मा जायोमोन, गामियाव बड'लेण्ड सोमावसारनायनि नामाव मा खालामना दोनोमोन, जों उमुक मिटिङाव थांदों, उमुक मिटिं नोंसा थांनो हायाखै होननानै मा फाइन 100, 150, 200 फाइनानै बेसेबा जायोमोन नंगौना नङा। सोमावसारनायाव थांनो हायैनि थाखाय
जोंनिया बेफोरबो फेल जाबाय बेनिफ्राय दिनैनि दिनाव जोंनो मा एबसुफोरनि दैदेनगिरिफोरा बड'लेण्ड सोमावसारनो थाङोब्लाथ' बिथां प्रमद बर' सारानोथ' बड'लेण्ड सोमावसारग्राखामोन बेसेबां खस्थ' जानाय बेसेबां थाखा फैसानि गोनांथि नंना नङा दिनैनि दिनाव एबसुनि दैदेनगिरि आदामोना बड'लेण्ड सोमावसारनो थाङोब्लाथ' प्रमद बर' बिथांनिफ्राय गोबां फैसा हेल्प मोनगोन दिल्लीयाव थांनो हेल्प मोनगोन नंगौना नङा लामा दथायाव जना जिरायना थानायाव दै लोंनो साहा लोंनो ओंखाम जानाय खरसथ' मोनगोन एसेब्लाबो गोदोथ' हाग्रामाया बिथां हाग्रामाया थाइसेबो हराखैमोन खोमा नंगौना नङा बड'लेण्ड सोमावसारनाय समाव दिनैनि दिनावथ' बड'लेण्ड सोमावसारनो ओंखारोब्ला बिथां प्रमद बर' सारानो गोजौ जिरायखानानै दङ गोबां सापर्ट मोनगोन नंगौना मोना अब्ला जोङो बेफोरबायदि सुजुग सुबिदा थानायावनो जों बड'लेण्ड सोमावसारनो ओंखाराब्ला एबसुनि दैदेनगिरि आदामोना माने बेफोरबायदि प्रमद बर' सार एबसुनि जानानै बड'लेण्ड सोमावसारग्रायानो लिडारखा बे थानायावनो बे सिट थानायावनो बड'लेण्डखौ सोमावसारनानै लानो रोङाबालाय जों बड'लेण्डखौलाय बोरै मोनो माखासेथ' सापर्ट मोनगोन ना बिथां हाग्रामा मालाबा हाग्रामाया सरकाराव फैफिननानै हाग्रामाया गसंबा हाग्रामा बै समावसो बड'लेण्डखौ सोमावसारफिनसै नामा बेफोरबायदि कुइसन जागोन आं सानो आरो जोङो बड'लेण्डखौ मा सोरबा दैदेनगिरिफोरा सानै साथामजों थांनानै जोङो रायज्लायगासिनो दङ बड'लेण्ड सोमावसारनायनि बागै जों रायज्लायगासिनो दङ जों बड'लेण्डनि बागै रायज्लायगासिनो दङ जोङो होननानै बुङोब्ला जों बड'लेण्डखौ मालाबाबो मोनखाया सोरबा सासे सानै रायज्लायनायाव जों बड'लेण्डखौ मालाबाबो मोना थांनायनि बायदि जोङो लैहोर लैहोर ओंखारनांगोन अब्लासो आरो आं दिनैनि दिनावथ' सानो दिनैनि दिनाव थांनायाव जाबायदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मानसि ओंखारदोंमोन दिनैनि दिनाव बेनिसाय खमसिन मानसि ओंखारगोनसो सानो आं दा एबसुनि दैदेनगिरि आदामोनखौ बड'लेण्ड सोमावसार जानोसो लुबैगासिनो दङ बेसेबां मानसि ओंखारो आरो बिथां प्रमद बर' सारा मा बुङो बिथां प्रमद बर'निफ्राय जेसेबां हेल्प मोनगोन आं बेखौसो सानो बे सुजुग सुबिदायावनो जों बड'लेण्ड सोमावसारनानै लायाब्ला आरो माबायदि कुइसन फैगोन मिथिगोन ना बिथां प्रमद बर'आ एबसुनि जानानै बड'लेण्ड सोमावसारदोंमोन बेनिफ्राय बिथां प्रमद बर'आ दिनै एबसुखौ नागारनानै माने पार्टियाव थांनाय लोगो लोगो दिनैनि दिनाव एबसुआव माने प्रमद बर'जों गिदिंफाग्रा एबसुनि मानसिफोरा बा एबसुनि दैदेनगिरिफोरा दिनै सासेबो बड'लेण्डखौनो बिफिननो हायासै अब्ला प्रमद बर' बिथांनि बायदि रावबो गोरोङानो गैया नामा होननानै कुइसन जागोन 100% सोरजोंबा नङा सोरजोंबा सोंजागोन बड'लेण्ड बिथां प्रमद बर' गैयैनि उनावनो बर' हारिया बड'लेण्ड सोमावसारफिननो हायासै मा रावबो गोरों गैला नामा होननानै बुंजागोन लोगोफोर बे भिडिअ गाज्रि मोननांगौ जेबो गैया जास्ट जों शेयारसो रायज्लायदोसो आरोना माबायदि जाथावना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द